बावहाय फैनो मोननानै आं गोजोननायबो मोनदों आरो एसे दुखुआथ' थागोन जे जोंनि हारिनि गेजेराव जि मोनसे खौसेथिनि नेरसोन बेखौ नुनायाव एसे लोरबां नुनाय बे मोनसे दुखु होदों जायखिजाया थांनाय बोथोरनि आरो दिनैनि समनि बाथ्राफोरखौ रुजुनाय नायनानै बेफोर एसे जोंखौ सानहोयो जिंगासियो जायखिजाया जाय जेंनाफोरखौ लानानै दिनै रायलायनाय जादों बे रायलायनाया मोजाङानो जादों आरो जोंनि जेंनाया दङ हारिनि जेंना दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोंहा खामानि मावनांगौनि गिलिर बिबान दङ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय मोनसे सोमावसारनायखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो बर' हारिया मोनथाम गोरोबथा खालामबाय BSc गोरोबथा BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा दा बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजोंबो बर'फोरनि जि मोनसे गांनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर दाबो आबुङै सुफुंजायाखै दा जोंनि सरकारजों जि मोन्थायफोरखौ लाना जोङो दाबिबोदों जुजिबोदों बेफोर दासिमबो सुफुंजाजोबाखै गुबैयैहाय माखासे जेंनाफोराबो जोंनि BTCनि बा बिटिआरनि ओनसोल बारायनाय बेबो जाफुङाखै फारसेथिं जोंनि बर' फोथाय गावहाय खुंथायनि गामि फोसावनाय सरकारनि दारै आरो बियाब दानाय लोगोसे बिसायख'थि गेलेहैनाय बेबो दिनैसिम जाफुङाखै बोसोरब्रै जानोसै आरो मोनसेया रां बावजायाबो जों बारायना होजायाखै दिनैसिम जोङो बर' फोथाय मोनसे गावहाय खुंथाया 3,30 लाख रांल' मोनो बे एसे रांजों जोङो कम्पस्टनिफ्राय सौदियासिम आरो माने बराग सेरफाङाव थानाय जोंनि रियांफोरखौ लाफानानै जों जि खामानिखौ मावनो नागिरदों बा नाजादों बेफोरो जोङो रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जोङो मावनो हायाखै बे सैथो बाथ्रा रां बाङायनि थाखाय ओंखायनो रांखौ गोबांसिन मोननो थाखाय जोंनि सरकारखौ नाजाबाय थादों बावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बिटिआर खुंथाय आरो बर' फोथाय मोनसे गावसो सम जोङो लोगोसे रायलायदों सरकारखौ नारसोनो रायलायनाय समाव मोजां रायलायो नाथाय खामानिया दा बबेबा मोनसे जाहोननि थाखाय मावफुंजायाखै बेबो सैथो बाथ्रा ओंखायनो फैगासिनो थानाय 5 फेब्रुवारियाव मोनसे बाजेट सेसन जिरायगोन आसाम सोरखारनि आसाम सोरखाराव बावहाय जोंनि रां बावजाखौ बारायनांगौनि थाखाय जों गिबि मन्थ्रि बिथांनो रादाब हरबाय आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल आयेन आरो ट्राइबेलफोर जौगानाय बिफाननि मन्थ्रि डाक्टर अनुज बिथांखौ जों लिरना होबाय आरो जोङो बुंबाय गोबां मानसिनो आरो सावरायनो रादाबखौ हरबाय बारायनांगौ होननानै जोंनि रां बावजाखौ दा रां बावजा बारायोबा जोङो साबसिन खामानि मावनो हागोन सैथो बाथ्रा बे राङा जेब्ला जों बाङाय मोनो जोङो बिदिनो मावफुंनो नागिरनाय जों साननाय खामानिखौ मावनो नागिरनायाव जों सुंस'नांबाय थागोन बे सैथो बाथ्रा दा बावहाय फैनानै जि जेंनाफोरनि सायाव रायलायबाय बेयो गमामायैनो ओंथि गोनां जोङो आसाम अरुणाचल सिमायाव रायजो जायो बे आसाम अरुणाचलनि सिमायाव रायजो जानाय ट्राइबेल हारि बर' हारि जोङो जेरैबादि जौगानायनि लामाजों दावगानांगौमोन जों बिदि दावगाजोबनो हायाखै गोबां लामानि जेंना दङ फरायसालिफोरनि जेंना दङ फोरोंगिरिनि जेंना दङ जों दै खुरखानायनि जेंनाफोर दङ आबर हाजोनिफ्राय बा अरुणाचल हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया दैज्लांनि समावहाय दैज्लां बोथोराव गिलु बालु दैबानानि महर लानानै बा दाहार गोनां दै बोहैबोनानै फोजोबस्रांनो सिलिंखार खालामनायनि खामानि बा बे रोखोम दै आबादाव फोजोबस्रांलांनायखौ जोङो नुबोबाय थादों जागासिनो दङ दा बेनि सुस्रांनायनि खामानिखौबो जों बोरै मावलायनो हायो लामा लानो हायो बिनि सायावबो रायलायनाया जागासिनो दङ नाजालाङो बर' हारि दानायनि खामानिखौ जोङो ज' बयबो खौसेयैनो बर'नि माहारि आफादफ्रा लोगो लालायनानै खामानि मावनांगोन अब्लानो सानसे समाव दिनै नङा गाबोन माब्लाबा बड'फानि सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा बेयो मोगथां महर मोनगोन होननानै आं फोथायनाय दङ ओंखायनो खालिबोल' जोंनि आंखाला नैबे अलखद गोनां बुब्लियाव खौसेथिनि गोहोखौ जों बोरैहाय हमथाना लाखिनो हायो बेनि फारसे बयबो सांग्रां जानांगोन साग्रिद जानांगोन आरो सम सम माहारियारि आफादफोरनि गेजेराव जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया जाबाय थायोबा आरो रायलायलायबाय थायोबा लामा सुस्रांनायनि थाखाय मोनसे रोखा जोङो मोनसे दिग मोनगोन आरो जोङो खामानि मावलांबाय थानो हागोन हारि दानायनि जौगानायनि खामानि मावनो हागोन आरो बिकेडब्लिउसिनिफ्राय स्कलारशिप माबायदि बेखौथ' बुंनांगौ मा गोदान बाथ्रा दङ बुंनो थाङोबा जोङो फैसानि जेराव बाङाय दङ अब्लाबो जोङो माखासे फरायसाफोरनो जायफ्रा न'खराव गैजाया मोजां फरायसा 70 जौखोन्दोनि बारा मोननाय जाय फरायसाया नाम्बार मोनो बिसोरखौ जों मोनसे थाखोआव सायख'लायनानै बिथांमोननो एसे रां अनसुंथाइखौ होनो नाजागासिनोबो दं दा बेखौ जों लांबाय थागोन आरो उननि बोथोराव
राङा जोंना बुरजा जायो जों बेखौ मोजाङै साबसिन मावनो हागोन खिन्थु दाथ' नों मा बुंनो फालाय एसेल' रां जेरैबायदि होनांगौ होजोबनो हाया आरो रायज्लायबाय थानाय जादों बेखौनो रायजो राजानो खोन्थादों जोंहाथ' जेबो लामा थानाय नङा आरो सम बोथोरजों लोगोसे जोङो थि समावनो थि थांखि लानानै जोंनि हाबाफारिखौ लानानै खामानि मावनो रोङा बयबो जेननायखौ बुजिलायनो गोनां जानाय ओंखायनो साननाया बिदि फैदों बिसायख'थिया सिगाङाव दङ बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै जोङो बुंबाय थादों बिसायख'थिनि सिगां जोङो मावफुंना होनांगौ जोंनि जेंनाफोरखौ जेरै माने बिटिआर एकर्डनि दफाफोर थाबाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो रां बावजो होनांगौ बेफोर बाथ्राफोर थाजोबो सरकारा सम बायदि मावफुंना होआबाथ' नोंहा सोमावसारनायनि अनगायै जेबो लामा जाया सोमावसारनायखौ जोङो भारत माहारिनि बिफां बाथ्राया जे नीतिखौ खान्थिखौ लांदों अहिंसा खान्थिजों जोङो सोमावसारनायखौ लांनो नांगोन जयै खौसेयै बर'नि आइ आफा रायजो राजा बयबो माहारि आफाद ज' जानानै जोङो सोमावसारनाय आं सानो बेबायदि मोनसे थासारिया फैलायनो नाङा आरो फैयोबा बे जोंनि दाय नङा सरकारनि दाय जागोन बुंनो हायो